Let's start. दा आङो एक्सेलनि मोनसे टप 10 ट्रिक्स लाबोदों आरोना बेफोरो एग्जामनि थाखाय बहुत इम्परटेन्ट माबाफोर नोंसोर इन्टारभिउ थाङोब्ला माबा खालामोब्ला बेखौ इम्परटेन्ट आरो बेयो दा आङो आं माखासे टेबोलखौ बानायनानै लाखाबाय टेबोलखौ बानायनानै लाबाय बेनि उनाव नोंथांमोना नुबाय टेबोलखौ दा आङो टेबोलनि सायाव बुङासै काउन्ट इफ माने काउन्ट इफआव मारै खालामो थारमाने नैबे जाहैबाय देरहागोन बिसोर गासिबो स्टुडेन्ट आरो स्टुडेन्ट ओमफ्राय हाउस दङ बिसोरना ग्रिन सेफ्रन वाइट ग्रिन बिदिनो आरोना गुबुन गुबुन रोखोमनि ओमफ्राय बिसोरनो मोनसे कम्पिटिसन जादोंमोन आरोना स्करआ 5 आरो 5 आउट अफ 5 बेसेबां स्कर मोनदों बेखौ आरोना 3.1 मोनदों सोरबा सोरबा बेबायदिनो आरोना दा बेखौ जोङो काउन्ट इफ जेन'बा सोर साबसे स्टुडेन्टआ पार्टिसिपेट खालामदों सोर साबसे स्टुडेन्टआ पार्टिसिपेट खालामदों बेखौ साननो थाखाय जोङो मा खालामनांगोन बेसेबां जोङो नैबाव फर्मुलाखौ बुंनांगोन जाहैबाय इकुवेल टु काउन्ट ए मानि अल गासिबो स्टुडेन्ट काउन्ट ए दा बेनिफ्राय नोङो ड्रेग खालामदो आरो बेनिफ्राय ओरै जोबजासे ड्रेग खालामदो मासिम D23 सिम D4 निफ्राय D23 सिम ब्रेकेट क्रस खालामदो इन्टार खालामदो बेलाय 20 जन स्टुडेन्टआ पार्टिसिपेट खालामदों आरो जुदि सानैसोआ गैयामोनब्ला जेन'बा नैबे डिलिट खालामबाय आं बेयाव गैयाबा 19 जाहैबाय नै 19 जाहैबाय आरो सासे गैबावा जेन'बा सासे होआखै सोरबा स्टुडेन्ट थायोना दुस्थ' बारा बिसोरो बेबायदि जाहैबाय आरो गैला बेयो दा जों ब्लेंकखौ मारै काउन्ट खालामो बेबो आरो मोनसे जेनेबा मोनसे सासे गैबावा जेनेबा गैया बे 16 जाबाय जुदि बेयाव होफिनबा 17 जागोन जेनेबा 2.1 मोनदों बेयो 2.1 मोनदों बेलाय 16 इन्टार होनाय लोगो लोगो 17 जाहैगोन बेलाय बे मोनसे फर्मुला दा नैबे काउन्ट ब्लेंकनि मोनसे दंबावो काउन्ट ब्लेंकखौ जों मारै सानो होनब्ला दा काउन्ट ब्लेंकआव मा थारमाने नैबेयाव जाहैबाय ब्लेंकफोरखौ खालि नाम्बारखौल' सानो आरोना काउन्टआ बे नाम्बारखौल' सानो जिस खथायाव जायनि खथायाव नाम्बार दङ बेखौल' जेनेबा काउन्ट खालामो आरो जेनेबा नैबे सासे स्टुडेन्टआ टेस्टखौ होदोंमोन आरोना खिन्थु बेयो 0 मोनदोंबा मा खालामगोन हनै काउन्टआ 18 जाहैगोन बेयाव 0 देखायदों जेनेबा आं डिलिट खालामसै 16 ओमफ्राय नैबे काउन्ट ब्लेंकआ जाहैबाय इकुवेल टु होदो नोङो काउन्ट ब्लेंक COUNT काउन्ट ब्लेंक COUNT ब्लेंक काउन्ट ब्लेंकआ नैबेयाव फैखाबाय क्लिक होदो ओमफ्राय नोङो रेन्जखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय आरोना खयथा ब्लेंक दङ बेखौ काउन्ट खालामगोन आरोना सोर साबसे स्टुडेन्टआ होआखै बेखौ काउन्ट खालामगोन जेनेबा मोनथाम 1 2 3 मोनथाम जेनेबा मोनसे गैबावला 0 4 जाहैबाय नै अलरेडि जेनेबा नैबे स्टुडेन्टआ दङमोन खिन्थु 0 मोनदों होमबा बेयो 0खौ काउन्ट खालामफागोन आरोना 3आ थांफिनबाय थिग बेबायदिनो आरो बुजिबाय दा बुजियाखैबा नोंथांमोना कमेन्टआव हरफिननो हागोन आं गोदान रोखोमै फिसा भिडिअ खालामनानै नोंसोरनो हरफिनगोन दे जेनेबा आङो बेखौ डिलिटखौनो खालामफिनबाय ना काउन्ट स' नैबे काउन्ट आरोना नैबे काउन्टनि फर्मुला काउन्टआ मा काउन्टआ खालि नाम्बारखौल' देखायो नाम्बारखौल' देखायगोन जेनेबा आं नैबेयाव देस होबाय देस होबाय नैबावबो देस होबाय आङो देस होबाय नैबाव देस होबाय देस ए होबाय आं बि होबाय सि होबाय डि होबाय A B C D
मोनब्रै गैया होमबा 20 निफ्राय होमबा नैबेयाव बेसेबां ओंखारगोन 20 निफ्राय 4 16 ओंखारगोन बेयाव हा बेयाव नै होनाय लोगो नाम्बार होनाय लोगो जेनेबा जेराव ब्लेंक गैया बेयाव 0 खालामबाय आरोना ब्लेंकआनो गैला मोनसेबो बे 0 जाहैबाय आं होदेरजोब्बाय नालाय दा नैबे काउन्टआ जाहैबाय खालि नाम्बारखौल' सेलेक्ट खालामगोन आरो नाम्बारखौ सेलेक्ट खालामगोन काउन्ट नैबेनिफ्राय बिसिम दे ब्रेकेट क्लोज खालामदो एन्टार होदो 16 ल' ओंखारबाय थारमाने माखासे एलफाबेटआव जोङो माबा खालामनो हाया जुदि नैबेयाव आङो नाम्बार होयोबा नैबे काउन्ट ब्लेंकआव 0आनो थागोन नाम्बार होयोबा जेनेबा आङो 1.0 होबाय 1.0 नायदो एबार 16आ 17 जासै 17 बेलाय थिग बेबायदिनो आरोना गासिबो नैबे जेनेबा बेखौ ब्लेंकखौनो दोनसै ब्लेंकबा 1 जाहैलायबाय नै नैखौ ब्लेंकखौ दोनसै बुजिनायनि थाखाय बे आरो नैखौ ब्लेंक दोनसै 17आ थाफैबाय जुदि नैखौ ब्लेंक दोनबावोबा 16आ दहायनिया थाफैगोन आरो बेबायदि आरो दा बेनो नैबे काउन्टनि बे मोनथाम फर्मुलाथ' थांबाय दा जोंना मा खालामगोन साम जेसेबां स्टुडेन्टफोरनि कर बेखौ जोङो माने साम खालामगोन आरो इकुवेल टु साम ब्रेकेट होदो अपेन ब्रेकेट बेनिफ्राय बिसिम स्करखौ माबा खालामदो आरो साबसिन गासिबो गथ'फोरनि माबानि स्कर मार्कखौ माने एड खालामगोन आरो ना 41 गासै 41 जागोन आरो जुदि नैबेयाव माबा होदेरबावबा जेनेबा 41 बा 9.9 होनसै आं 0.9 होयोबा बेयाव 42 जाहैगोन बेयो 42.9 मोनदोंबा बे जाहैबाय 42 मेक्सिमामाबो बिदिनो जेनेबा सोर गथ'आ बांसिन नाम्बार मोनदों बेजों इकुवेल टु होदो नोङो MAX होदो मेक्सिमामनि फर्मुला अपेन ब्रेकेट गासिबो अपेन ब्रेकेट होनांगोन नै गासिबो फर्मुलानि सिगाङाव इकुवेल टुखौ होनांगोन आरोना नोङो बे गासिखौबो सेलेक्ट खालामबाय इन्टार होबाय 4.6 बयनिफ्रायबो बांसिन नाम्बारा जाबाय 4.6 जुदि आं बेयाव 5.1 होयोब्ला 5.7 होयोब्ला 5.7आ सबसे बांसिन जागोन नैबाव 5.7 ओंखारगोन मेक्सिमामनि जायगायाव 5.7 ओंखारबाय बे साम टटेल गासिबो सोलायजोबो आरोना साम टटेल ओमफ्राय मिनिमाम सबसे लवेस्ट नाम्बार मोननाय जेनेबा MIN मिनिमाम सबसे लवेस्ट नाम्बार मोननाय बेखौ सेलेक्ट खालामदो 0.9आनो सबसे लवेस्ट आरो बेनिफ्राय लवेस्ट खालामबा जेनेबा आं नैबाव 1 होनसै 1 होबाय 1 होबाय 0.9आथ' 1 निफ्राय देरसिन जाबाय जेनेबा आङो 0.5 होनसै 0.5 होयोबा 0.5आ जाहैगोन बेलाय अलरेडि एभारेज दाना एभारेज दिहुनसै इकुवेल टु AVERAGE एभारेज बेनिफ्राय बिसिम सेलेक्ट खालामदो माबा होदो ब्रेकेट क्लोज खालामदो इन्टार होदो एभारेजआ जाहैबाय 2.55 बे दा एभारेजआव जोङो राउन्ड इउज खालामनो हायो राउन्ड ROUND राउन्ड होनबा जों मोनसे माबाखौ मोनगोन आरोना नैबे लास्ट ब्रेकेटआव थांदो कमा होदो 0 होदो ब्रेकेट होदो ब्रेकेट क्लोज होदो इन्टार होदो 3 बेयाव राउन्ड होयोबा 3आनो जाहैगोन आरो जेनेबा मोनसे बारायो नालाय 3आ जाहैगोन आरो माने एभारेज सासे गथ'आ जेनेबा गासैनि एभारेजआ जाहैबाय 3 जागोन आरो जोंना लुकआप दङ आं नैखौ टाइप खालामनानै बे लुकआपखौ जों सोलोंनो दाना देरहासार मुसाहारि मैखोम नार्जारि जयन्त बसुमतारि
जयन्त ब्रह्म बिसोरनि स्क'रआ बेसेबां जों बेखौ नायगोन दा मिथिबाय दा बेयाव मा होनगोन फर्मुलाया इकुवेल टु होगोन आरोना इकुवेल टु VLOOKUP VLOOKUP जाबाय फैबाय जोंना दा नैबे VLOOKUPनि माखासे भिडिअस दंबावो बेयाव डिटेल्सै खोन्थानाय थागोन आरोना माखासे उनाव आपल'ड खालामगोन डिटेल्सआव दा VLOOKUPनि बेसिकखौ जों बुजिनानै लागोननि आरोना मिथिनानै लागोननि दा VLOOKUP दा नों सोर स्टुडेन्टखौ नागिरदों सोरनि स्टुडेन्टनि भेलुखौ नोंनो नांगौ दा आं जेनेबा देरहासार मुसाहारिनिखौ नागिरनोसै दा बे जाहैबाय कमा होदो बेनि उनाव जाहैबाय नैबे टटेल सेलेक्सनखौ नों खालामदो आरोना बेनिफ्राय बिसिम सेलेक्सन खालामनांगोन आरोना बेनिफ्राय बिसिम सेलेक्सन खालामनांगोन सेलेक्सन खालामनाया नैबेनिफ्राय खालामनांगौ नैबे नेमनिफ्राय ओरै खालामनांगौ आरोना बेबायदि खालामोबा बे जाहैबाय कारेक्ट जागोन आरो जुदि नैबेनिफ्राय बानायोबा बे कारेक्ट जानाय नङा बे गोलाद जागोन आरोना माने जानाय नङा आरो भेलुआ ओंखारनाय नङा दा जोङो सेलेक्टखौ खालामनांगोन नैबेनिफ्राय जेरावनाखि नामखौ जोङो मोनगोन आरो फार्स्ट कलम आरो र'आव दा बेबायदि खालामखांनायनि उनाव जोङो नैबे टेबोलखौ लक खालामनांगौ आरोना लक खालामनो थाखाय मा होनो F4 खौ सोनांगौ F4 सोनाय लोगो लोगो नैबे डलार साइनआ फैबाय अलरेडि डलार साइनआ फैबाय बेखौ क्ल'ज खालामबाय डलार साइनआ फैनाया मा थारमाने बे जिनिसा बोथ्रोद जानाय नङा आरोना जेराव दं बेयावनो थागोन आरो बे बोथ्रोद जानाय नङा आं माबाफिननि माबा मोनसे 23 सिम अके दा एन्टार नैबेयाव आङो माबा एसे भुल खालामफ्लांबाय अबेयाव थुफ्लांहरदों बायरायाव आं थुफिननि F4 जेनेबा देरहासारनिखौ नागिरबाय जोङो बेखौ सेलेक्ट खालामबाय नैबेनिफ्राय बिसिम जोबजासिम सेलेक्ट खालामबाय ओमफ्राय E23 sorry दा नैबे देरहासारनि माबा स्करखौ नों नागिरदों नालाय दा बेयाव इकुवेल टु दहाय एसे भुल थुफ्लांदों आङो मोनसेखौ बायहेरायाव थुफ्लांला हरनानै दा इकुवेल टु लुकआप VLOOKUPआव फैखाबाय बेनि उनाव जाहैबाय जोङो सोरनि नामखौ नागिरनो सोरनि स्करखौ नागिरनो बेयाव बुदो बेनि उनाव कमा होदो कमा होनानै जाहैबाय नैखौ सेलेक्सन खालामनायखौथ' आं दहाय खोन्थाखाबाय बेनिफ्राय बिसिम सेलेक्सन खालामदो ओमफ्राय नैबे सिरियालनिफ्राय बिसिम खालामोबा बे भुल जागोन आरोना ओमफ्राय दाना कमा होदो कमा होनायनि सिगां जों मोनसे बेखौ लक खालामनानै लानो हायो लक खालामनो थाखाय F4 थुनांगोन जोङो F4 खालामनाय लोगो लोगो नैबे जिनिसा फैबाय आरोना डलार साइनआ बेनि उनाव कमा होबाय दा कमा होनानै स्करनि माबाया खथाया अबेयाव दङ मोनसे मोननै मोनथाम 1 2 3 3आव दं बेनिखायनो जों 3 होनांगोन ओमफ्राय बेनि उनाव जाहैबाय नैबे लास्ट अपसन दङ बेयाव जाहैबाय नोङो कमा फल्स होनांगोन आरोना फल्स नङाबा जिर'बो होजायो बांसिनानो जिर' होयो जिर' होयोबा साबसिन जागोन ओमफ्राय ब्रेकेट क्ल'ज खालामबाय ब्रेकेट क्ल'ज खालामनायनि उनाव जोङो इन्टार खालामबानो जागोन आरो बे बुस्थुआ ब्रेकेट क्ल'ज खालामनायनि उनाव इन्टार होनानै 3.1 देना बेलाय आंनिया 3.1 ओंखारबाय नायदो नोङो डलार 3.1 बेखौ जोङो ड्रेग खालामबानो मैखोमा बेसेबां मोनदों बेखौ मोनगोन मैखोमा बेसेबां मोनदों मैखोमा जिर' जेबो मोनाखै ओमफ्राय जयन्तआ बेसेबां मोनदों जयन्तआ 4.1 मोनदों जुदि मैखोमनि जायगायाव आङो बेयाव 2.1 होयोबा 2.1 होयोब्ला बेयाव 2.1 ओंखारगोन आरो दा बे आरो मोनसे
दा कनकेटआ जाहैबाय नैबे कनकेट 4 नाम्बार 4 नाम्बाराव जोंना कनकेट दं कनकेटआ मा जिनिस कनकेटआ जाहैबाय देरहासार मुसाहारिनि स्करखौबो देखायबाय नामजों लोगोसे स्करखौबो देखायबाय मैखोमनिखौबो जयन्तनिखौबो बेबायदिनो नामजों लोगोसे स्करखौ देखायनाय दा जोङो मा खालामगोन इकुवेल टु होदो देरहासार मुसाहारिनिखौ खालामगोन नालाय ओमफ्राय एन होदो एन मबाइला गोग्लैबाय बेनि उनाव एनखौ थुबानो जाबाय एन होबाय ओमफ्राय नों मानि खालामनो नागिरदों 3.4 बिनिया नोङो इन्टार होयोबानो बेलाय देरहासार मुसाहारिनिया जाहैबाय स्करा जाहैबाय 3.1 दा 3.1 नि गेजेराव जोङो मोनसे माबा होनो नागिरदों मा होनो जेनेबा स्पेस होनो नागिरदों स्पेस दोननो थाखाय जोङो मा खालामनांगोन बेनि फर्मुलाखौ जों गोदानै बुफिननि बेनि उनाव नैबेयाव इनभार्टेड गोजौनि मोननै कमा ओमफ्राय स्पेस होदो मोनसे ओमफ्राय इनभार्टेड कमा होदो ओमफ्राय बेयाव एन होबावनांगोन आरो एन होनांगोन ओमफ्राय इन्टार होदो बेलाय स्पेस जाबाय देरहासार मुसाहारि 0.31 बेखौ ड्रेग खालामोबा बिसिनाबो एखेयानो जागोन आरो सेम जागोन बेलाय ओंखारबाय दा बे आरो बिराद मोजां फर्मुला बे बेस्ट लुकआप फर्मुलाया आरोना नागिरनो थाखाय नों बिराद गिदिर गिदिर प्रजेक्टआव खामानि मावोब्ला सोरनिबा माबाखौ नागिरनांगौबा सेलारि सिट माबा माबि नागिरनांगौबा बेसेबां मोन्दों मादों बेखौ नागिरनोबा लुकआउट खामानिया ओरैबायदि मोजां मोनसे माबा आरोना एक्सेलनि फर्मुला आरोना लुकआपआ दा बेनि सोमोन्दै नोंसोर मिथिनानै लानाया गाहाम आरो बहुद माबा माने एग्जामफ्राव बेफोरो फैयो आरोना दा नोङो नैबे कनकेटिनेटबो इउज खालामनो हायो आरो नैबे एननि जायगायाव एनखौ दाननानै जेन'बा कनकेटिनेटखौ खालामनो हायो बेखौ दानबाय एनखौबो दानबाय नों कनकेटिनेट लिरबाय आरो नैबेयाव स्पेसा थागोन खिन्थु इनभार्टेड कमानि गेजेराव मोनसे स्पेस दङना बे थागोन आरो गोदानै लिरथारदों इकुवेल टु कनकेटिनेट नैबे फैखाबाय कनकेटिनेट ओमफ्राय बेनि उनाव जाहैबाय जोङो माबाखौ खालामनानै सोरखौ बानायनो नागिरदों बेखौ होबाय ओमफ्राय बेनि उनाव गोजौ कमा होबाय ओमफ्राय मोनसे स्पेस होबाय गोजौ कमा होबाय ओमफ्राय नैबेनिखौ होबाय कनकेटिनेट प्रेक्टिसनि जरुरत नैबेयाव आं कमा होलांबावदों ओंखायनो ग्लं ग्लं होनबाय थादों नों कमा होलांनांगौ ओमफ्राय जेनेबा नैबेयाव नेक्स्टनि माबाखौ होदो नायखौ साला थुदो गोदान लिरफिनाबानो जाया कनकेटिनेट इकुवेल टु गोदान लिरफिनजोबनांगौ कमा होदो कमा होनानै जेबो इनभार्टेड कमा होदो इनभार्टेड कमा होनानै स्पेस होनांगौ आरो कनकेटिनेट बुबायना बेनि उनाव जाहैबाय माबा होबाय ओमफ्राय मैखोम नार्जारिखौ आं सेलेक्ट खालामबाय कमा होबाय इनभार्टेड कमा स्पेस इनभार्टेड कमा गोजौनि मोननै कमा आरो इनभार्टेड कमा होनानै बे दाना कमा होबावदो कमा होनानै जाहैबाय नैखौ 2.1 that means K5 खौ होदो ओमफ्राय ब्रेकेट क्लोज खालामदो इन्टार होदो होमबानो मैखोम नार्जारि एखे आरो ना कनकेटिनेटबो होनो हागोन नोङो एनबो होनो हागोन नैबेलाय नों फर्मुला बादावनांगौ जाबाय दा बे आरो काउन्ट नेक्स्टआ काउन्ट दा काउन्ट जाहैबाय जोङो इकुवेल टु काउन्ट इफखौ होनसै काउन्ट रेन्जखौ सुनगोन रेन्जआ जाहैबाय रेड ग्रीन वार गासिबो माबादो सेलेक्ट खालामदो बेबायदि हाउसनिफ्राय आरोना सेलेक्ट खालामबाय सेलेक्ट खालामनायनि उनाव जाहैबाय मा होनदों नैबेनिफ्राय हाउस
बे ओमफ्राय जाबाय बेनि उनाव जाहैबाय जोङो F4 थुदो F4 थुनांगोन F4 थुबाय लक जाबाय बेनि उनाव जाहैबाय मा होनो क्राइटेरिया फैगोन आरोना क्राइटेरिया कमा होदो क्राइटेरियायाव मा होनो जोंहा नैबे सेफ्रन दंमोन ना बेखौ फेदेरनांसिगौमोनलै नुला आंनै सेफ्रन क्राइटेरिया जाहैबाय मा होनो J9 होनांगोन जोङो J9 क्राइटेरिया J9 जागोन नांगोन J9 कमा J9 एसे फिसा खालामद्रायदां माबाखौ नोंखौ नुवाखै ओमफ्राय इन्टार होबानो जाबाय आरो सेफ्रनाव खयजन स्टुडेन्ट दङ सेफ्रन कालाराव खयजन स्टुडेन्ट दं नोंसोर सानबानो मोनगोन 6 जन आरो ओमफ्राय व्हाइटआव बेसेबां दङ बेखौ सानबानो मोनगोन आरो लास्टआव थांफ्लांबाय 7 जन व्हाइटआवबो 7 जन सेफ्रनावल' 6 जन दं आरोना सेफ्रनाव 6 जन दं नालाय सेफ्रनखौ साननाय नायो मोनबेसे दङ सेफ्रन 1 2 3 4 5 6 मान 6 जन दङ ओमफ्राय व्हाइटआबो बिदिनो सानबानो मोनगोन आरो दा बे आरो दाना साम इफ दा बेयाव जाहैबाय साम इफआव जाहैबाय जोङो मा खालामगोन माने सेफ्रन स्टुडेन्टआ सेफ्रनाव 6 जन दंना 6 जननि स्करखौ जोङो प्लास खालामनो देखायगोन आरो बिदिनो व्हाइटनिखौबो 7 जन स्टुडेन्ट व्हाइटआव बेसेबां मोनदों बेखौ जोङो बेयाव देखायगोन आरोना दा इकुवेल टु साम इफनि उनाव नों मा खालामगोन नैखौ सेलेक्ट खालामदो हाउसखौ रेन्जआव हाउसखौ सेलेक्ट खालामदो ओमफ्राय लक खालामदो F4 होनानै लक खालामबाय ना लक खालामखांनायनि उनाव जोङो मा खालामगोन लक खालामखांनायनि उनाव जोंना मा फैगोन क्राइटेरिया फैगोन कमा होदो कमा क्राइटेरिया मा जोंना सेफ्रन सेफ्रननि उनाव आरो कमा होबावदो सेफ्रननि उनाव कमा होदो ओमफ्राय दाना मा होनो साम रेन्जआबो जाहैबाय नैबेलाय स्कर बोदो दा बेखौ नोङो गोजौनिफ्राय बोयोबा जानाय नङा समान जानांगोन आरो बेयो नङाबा माबाया भेलुआ फल्स जागोन आरो ओंखारनाय नङा जागोन आरो दा लक खालामनो थाखाय जोङो F4 थुदो F4 लक जाबाय ओमफ्राय बेनि उनाव जाहैबाय ब्रेकेटखौ क्ल'ज खालामदो इन्टार होदो होमबानो जाबाय 13 थिग बेबायदिनो मोनबाय गासिबो बेबायदिनो जाहैबाय आरो ग्रिन स्टुडेन्टनि 7 जननि टटेल मार्क्सआ जाहैबाय 22 ओमफ्राय व्हाइटनिया जाहैबाय 22 ओमफ्राय ग्रिननिया जाहैबाय 14.49 बे दा बे जाबाय दा नैबे ड्रप डाउन लिस्टआ मोनसे जोंना बिराद मोजां अपसन आरोना नोङो बेफोराव माखासे माथा बाहायनानै बेखौ नाम सोलायबाय थानो नांला आरो टाइप खालामनांला जेनेबा नैबेनि जेनेबा नोङो नांगौ होनबा प्रिटमनि मार्कशिटनि सोमोन्दै नोङो नायनो लुगैदोंबा नों बेयाव लिरनांगोन टाइप खालामनांगोन ना दा नैबेखौ बानायबा ड्रप डाउन लिस्टखौ बानायोब्ला जाया टाइप नांनाय नङा आरोना टाइप खालामनानै दा बेनि थाखाय जोङो मा डाटायाव थांनांगोन डाटा भेलिडेसनाव क्लिक खालामनांगोन डाटा भेलिडेसनाव होबाय होनानै बेयाव जाहैबाय लिस्ट होबाय लिस्ट होनानै जानानै नैबेखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय गासिबो नामखौ सेलेक्ट खालामनानै अके खालामदो होमबानो नैबे ड्रप डाउन लिस्टआ ओंखारबाय आरो बेलाय नोंसोरनि नामखौ होबानो जाबाय आरो दा नोङो बेखौनो होबाय आं नों कपि खालामबाय कपि खालामनानै जों नैबे ड्रप डाउन लिस्टखौ पेस्ट खालामहैनो हायो होमबानो नुबाय आरोना होमबा नों लिरनांला बेयाव बेबायदि आरो बेयाव पेस्ट खालामदो नों जेन'बा पेस्ट नङाबा माबा बोनो हायो आरो दा बे जाबाय मोनसे बिराद मोजां बुस्थु नोङो बार टाइप खालामनांगौ गैया आरोना दा बेथ' जाबाय बे जाबाय बेनि उनाव हाइलाइटिं खालामनाय आरोना हाइलाइटिं खालामनोबा नों बेखौ गासिबो जेन'बा 3.8 बेफोरखौ गासिबो
खालामबा हाइलाइट खालामबा जोङो मा जानांगोन हमाव थांनांगोन हमनि उनाव जाहैबाय कन्डिशनेल फरमेटिंआव थांनांगोन ओमफ्राय हाइलाइटिंआव थांनानै ग्रेटार देन नङाबा इकुवेल टु होनो हागोन आरोना ग्रेटार देन इकुवेल टु बेलाय जाबाय आरो हानो हागोन जायखिया 3.4 बेखौनो होबानो जाबाय नों मा कालार होनो सानदों ग्रिन डार्क ग्रिन बा होबाय नङाबा नों माबा होनो हायोबा जेनेबा लाइट येल्ल' बेखौनो होबाय हाइलाइटिं जाबाय ग्रेटार देना सबसे देरसिन जेनेबा 3.1 निफ्राय देरसिना जाहैबाय बे आरो हाइलाइटिं जागोन आरो बे मोनसे जाबाय आरो हाइलाइट खालाम औ गाइस आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै नै आधा घन्टा जाथारबाय नोंथांमोनाबो बरिं जागोन नायनो बागोन दा नेक्स्ट भिडिअआव आङो कन्डिशनेल फरमेटिं ओमफ्राय टेक्स्ट टु कलम बेखौनो बानायगोन आरो बेखौ देखायगोन आरो ओमफ्राय टेबोलफोरा गासिबो सेम थागोन बेनिफ्रायनो स्टार्ट जाफिनगोन आरो नेक्स्ट स्टेपनिफ्रायनो बे कन्डिशनेल फरमेटिं टेक्स्ट टु कलम बेफोरो स्टार्ट जाफिनगोन आरो स' भिडिअखौ मोजां मोनोबा नोंथांमोना अननानै लाइक खालाम आरो बेल बटनखौ थुनानै ला जाहाथे आं गोदान भिडिअ आपल'ड खालामबा फार्स्ट नटिफिकेसन नोंनाव मोनहैगोन आरो बेनि उनाव लाइक खालाम साबस्क्राइब खालाम आरो कमेन्ट बक्सआव आंनि फिडबेकखौ होहर ओमफ्राय शेयार खालामनो दाबाव लोगोफोर स' खुलुमबाय जै बर' हारिनि जै